खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। बीजेपी सरकारा रोजा रोजा सुबुंफोरनो साख्रि होबाय थानायनि गेजेरावनो मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। रायजोआव बेकारफोरनि अनजिमाया जाफेरै हारजों बांगासिनो दं। रायजोनि साख्रि गैजायैनि अनजिमाया रेकर्ड सिफायदों। रायजोआव गासै रेबथुमजानाय साख्रि गैजायैफोरनि अनजिमाया 36,46,695। रायजोआव साख्रि गैजाय हौवाफोरनि अनजिमाया 38 लाख आरो साख्रि गैजाय आइजोफोरनि अनजिमाया 15 लाख। 2023 मायथाइयाव आसामाव रेबथुमजानाय साख्रि गैजायैफोरनि अनजिमाया 21 लाखमोन। 2020 मायथाइयाव साख्रि गैजाय सुबुंफोरनि अनजिमाया 20,80,767। 2021 मायथाइयाव 22,125 दंमोन आरो 2019 मायथाइयाव आसामाव साख्रि गैजायैफोरनि अनजिमाया 20,67,195 दंमोन। गुवाहाटीआव साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाय सुबुंफोरनि अनजिमाया 3,24,000, बरपेटायाव 2,17,000, नलबारियाव 2,05,000, लखिमपुराव 1,64,000, सिलचराव 1,59,000, जरहाटआव 1,51,000 आरो क'क्राझाराव 1,01,000 सुबुंफोरनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों। बे समाव बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। बीजेपी सरकारा रोजा रोजा सुबुंफोरनो साख्रि होबाय थानायनि गेजेरावनो मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। रायजोआव बेकारफोरनि अनजिमाया जाफेरै हारजों बांगासिनो दं। रायजोनि साख्रि गैजायैनि अनजिमाया रेकर्ड सिफायदों। रायजोआव गासै रेबथुमजानाय साख्रि गैजायैफोरनि अनजिमाया 36,46,695। रायजोआव साख्रि गैजाय हौवाफोरनि अनजिमाया 38 लाख आरो साख्रि गैजाय आइजोफोरनि अनजिमाया 15 लाख। 2023 मायथाइयाव आसामाव रेबथुमजानाय साख्रि गैजायैफोरनि अनजिमाया 21 लाखमोन। 2020 मायथाइयाव साख्रि गैजाय सुबुंफोरनि अनजिमाया 20,80,767। 2021 मायथाइयाव 22,125 दंमोन आरो 2019 मायथाइयाव आसामाव साख्रि गैजायैफोरनि अनजिमाया 20,47,195 दंमोन। गुवाहाटीआव साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाय सुबुंफोरनि अनजिमाया 3,24,000, बरपेटायाव 2,17,000, नलबारियाव 2,05,000, लखिमपुराव 1,64,000, सिलचराव 1,59,000, जरहाटआव 1,51,000 आरो क'क्राझाराव 1,01,000 सुबुंफोरनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों। बे समाव बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।